Hey guys, welcome to my YouTube channel Ramawari and Facebook page Ramawari. दोनों सेम ही है। एक और मिल जाएगी। तो वायरल ओनली वायरल खाली वायरल लो जाना है खाली वायरल टेलीग्राम खुलिनो हाया आङो सच्चिबो टेलीग्राम खुलिनो हाला नों बर' होन हारसा होन आरो माबा जेनेबा बाकी माने बाकी जातिनि खोन्थाखौ आं दोनथ'बाय जोंनि बर' जातिया बुंनो थाङोबा जोंनि बर' जातिफोरा बा सुवा दंनो बहुत नियम निथि दंनो बहुत मा दंनो एकदम बहुत मानिनांगौ लुगा जोंनि बर'फोरना दंनो नाथाय एफा जोंनि बर'नि गेजेराव माने भाइरेल जायो एफा लेथ्रा भाइरेल मानि थाखाय जायो मोजां भाइरेल बा मोजां नाथाय लेथ्रा भाइरेल मानो जायो आं टेलीग्राम खुलिनो हाला टेलीग्राम खुलिबानो खालि भाइरेल भिडिअखौल' नुयो खालि सोरबा सेंग्रा सिख्लाजों मामालायनाय सोलेर सोमोन्दो लाखिलायनाय बे उन्दै बैसोनि हा बेफोरनि गोरोन्थिया बेफोरबायदि गोरोन्थिखौ सोर मावगासिनो दङ आं मिथियो दे सोरबा सासे सेंग्राया सोरबा सासे सिख्लाखौ गोसोथोयो हा गोसोथोलायनाङा गोसोथोलायनाय गैया जोंनि आयेना बादा होया आं बे खोथाखौ बुङा जोंनि आयेना गोसोथोलायनायखौ बादा होआ नोंसोर सानैनि गेजेराव जि जालायो जालाया बेखौ आयेना बादा होआ माथ्र नोंसोरनि बैसोआ 18+ जानांगौ हिन्जावना आरो हौवाना 21+ जानांगौ हा ओमफ्राय बिनिख्रुइ उन्दै सिख्लाफोरनाबो उन्दै गथ'फोरनाबो भाइरेल जायो गाज्रि भाइरेल सोर फोरोङो बिसोरखौ जों बेफोरबायदिनि बैसो समाव जों बेफोरबायदि खोन्थाखौनो मिथियानोमोन दा एसे बुजिहांबाय बैसो जाबाय नालाय बुजिहांबाय ओमफ्राय आं दा नुबा आसरित मोनो हाब भगबान आं अबे जायगायाव जोनोम जाखो अबे जायगायाव जोनोम मोनखो आङो होननानै ओरैनोबाथ' जोंनि गेदेर गोलावफोरा बुङो जोंनि गामिनि जोंनि बिसां जोंनिख्रुइ सिनियर सिटिजेन माने बोराय मानसिफोरा बुङो आरो सिनियर सिटिजेन बिसोरो बुङो जे माने जोंनि बर' हारिनि गेजेराव बेफोर जालायनाया मोजां नङा जोंना सुवा सुथि बारा जोंना बहुत हारिनि नियम निथि दङ होनना बुङो नाथाय जोंनि हारिनि नियम निथि थानानैबो दिनैसिमबो जोङो बेफोरखौ मानो बादा होनो हायाखै जों बेफोरखौ मानो दिनैसिमबो बादा होना लाखिनो हायाखै जोंना बहुत दङ आबसु दङ हिन्जावफोरनि आबोब दङ इन्देबि दङ XBLTफोर दङ बेफोरबायदि थानाय समावबो नोंथांमोना मानो बादा होनानै लाखिनो हायाखै नोंथांमोना टेलीग्राम अपेन खालाय टेलीग्रामाव जइन जालाय नोंथांमोना ओरैबायदि टेलीग्राम चेनेल दङ बे टेलीग्राम चेनेलफ्राव नोंथांमोना दैलि भाइरेल भिडिअखौ नुनो मोनगोन आरोना बेबो गाज्रि भाइरेल भिडिअसो सेंग्राजों सिख्लाजों सोलोजोंनि सोमोन्दो लाखिनाय भाइरेल भिडिअल' हा बेफोरबायदिखौ सोर खालामगासिनो दङ आरो बेफोरबायदिखौ खालामनो सोर थिनगासिनो दङ आरो जुदि रावबो थिनाखैबा बेफोरबायदिखौ मानो बादा होना लाखिनो हायाखै जुदि थिनाखैबा आरो जुदि जोंनि गेजेराव मोनमाराबा हा जोंनि गेजेराव हमथाग्रा मानसि दंबा जोंनि गेजेराव नियम निथि एफा जुदि बारा दंबा जोंनाव सुवा सुथि जुदि बाराबा होमबा नोंथांमोना मानो दिनैसिमबो हमथाना लाखिनो हायाखै खारना मानो खारना बैनो बेफोरबायदि भाइरेलखौ सोर खालायो मिथिबायना आं नोंथांमोननो खोन्थालांनि बेफोरबायदिखौ भाइरेल खालायग्रायानो जाबाय सोरबा सासे सेंग्राजों सोरबा सासे सिख्लाजों गोसोथोलायबाय उन्दै बैसोआवनो सोलेरनि सोमोन्दो जालायबाय सोलेरनि सोमोन्दो जायै जेब्ला गावसोरनि गेजेराव अहालायनाय फैबाय हा गावसोरनि गेजेराव अहालायनाय फैलाय बुजिनाय सक्तिया खम जायो हा बिसोरना खालि इसोरनि गोसोथोनायनि मकसदानो जाबाय सोलेरनि सोमोन्दो लाखिनाय हा बेबायदि गोबां दङ जोंनि बेयावबो दङ हा आं खिन्थु मेनसन खालामनो हाया आरो आं बेफोरबायदिखौ मेनसन खालामनो गोसो जाया हा ओमफ्राय बेफोरबायदि जानानै थाङै थुङै उनाव मा जासिगोन गावसोरनि गेजेरावनो दावराव मैराव जालायसिगोन नांलाय खमलाय जासिगोन गारलाय जासिगोन हा गारलाय जानाय लगे लगे बै हौवाया बिनि बयफ्रेन्डआ मा खालायगोन गावसोरनि आगोल सोलेरनि सोमोन्दो जानाय भिडिअखौ क्लिपखौ रेकर्ड गावसोर सोलेरनि सोमोन्दो जानायखौ भिडिअ रेकर्ड खालामना लाखिगोन ओमफ्राय जेब्ला हिन्जावा बै हौवाखौ गारनानै थाङो अब्ला बियो मा खालायसिगोन बै आगोलनि भिडिअ क्लिपखौ आगारना होसिगोन भाइरेल खालायसिगोन भाइरेल माने माखौ बुङो मिथिबायना गोसार होनायखौसो बुङो भाइरेल जानाय गोसारनायखौ बबे मिथिजोबनायखौ बुङो भाइरेल जानाय भाइरेलखौ मात्र खालि बै
हौवाजों हिन्जावजों उन्दुलायनायखौल' बेखौ भाइरेल होनना बुङा भाइरेल माने गोसारनायखौ बयबो मिथिजोबनायखौ बुङो भाइरेल जानाय बुजिबाय हा बयखौ मिथिहोसिगोन बे मा सानो मिथिबायना बे हौवाया मा सानो थारमाने आं फेदे खालाया बेखौ हमथाना लाखिनो हागोन बे आंजों फैफिनगोन सानो फैफिनगोन आरो फैफिना मालाबाबो फैफिना प्राय 100 बिथोराव 95% सिख्लायानो मालाबाबो नोंजों फैफिना आं बे गेरेन्टि होनना बुंनो हायो आरो नोंसोर बायदि गेरेन्टि होनना बुंनो हाया दे बियो आंखौ फैफिनगोन होननानै नोङो गेरेन्टि होननानै बुंनो हाया बियो जुदि बे सिख्लासाया नोंनि सायाव जुदि पुलिस कमप्लेन खालायोबा नोङो जेल जानांगोन नोङो बिनि मा होनो लाइफखौ बरबाद खालायदों होननानै नोङो जेल जानांगोन नोङो बाबु मिथिबाय आरो नों आंहाबो मोनदों होननानै थाबनो बेखौ भाइरेल खालामनो जानो हाया भाइरेल खालामनो हाया हा भाइरेल खालायबा जुदि बैफोरबायदि मानसिया जुदि केस खालायोबा बे हिन्जावसा जुदि केस खालायबा बियो थारमाने आंखौ बेबायदि भिडिअखौ आंखौ ससियेल मिडिया एनि प्लेटफर्म इउटुब इन्स्टाग्राम टेलिग्राम फेसबुक आरो गोबां दङ बेफोरबायदि भाइरेल खालायोबा रायजोफोरा आंखौ मिथिजोबबाय फेदे होननानै बे जुदि केस होयोबा नोंनाव बिराद गाज्रि केस जायो गिदिर केस जायो हा बेनिखायनो बेफोर खालायनाङा नोंसोरनि गेजेराव मा जालायबाय था गोसोलायनायनि गेजेराव नोंसोर मा जालायनाङा नाथाय बेखौ ससियेल मिडियाआव मालाबाबो भाइरेल खालायनो नाङा ओमफ्राय बेफोरबायदि जानायखौ जों मानो हमथानो हाया मिथिबाय ना जों रावबो हमथानो हाया नों हाजारखि सुवा होन सुथि होन जों हाजारखि नियम दं होन जोङो रायजोफ्राबो नों एनडिबिफोरजों नांबाबो हा जोंनि एनडिबि भाइफ्रा जुदि नांबाबो बिसोरथ' मोजांनि थाखायसो नांगोन नालाय बा एक्स बिएलडिफोर नांबाबो आबसुफ्रा नांबाबो आबुफ्रा नांबाबो नोंथांमोना हमथानो हाया बेयाव जोंनि इण्डियान ल'नि मथे बिसोरना राइट्स दङ सानै कापोला थारमाने सोरबा गोसोलायनाय सासे सेंग्राजों सासे सिख्लाजों बिसोर सोलेरनि सोमोन्दो लाखिनो हायो हा नोङो बेखौ बादा होनो हाया बियो जोंनि इण्डिया गभर्नमेन्टआव बियो इण्डियान गभर्नमेन्टनि मथे जोंनि कनस्टिटिउसनाव बियो राइट्स दङ बेखायनो नोंथांमोना माला बादा होनो हाया बेखौ नोंसोर हाजारखि ना बादा होनो हाया जेब्ला गावसोरनि गेजेराव गावस्रालायनानै जुदि बेफोरबायदि भिडिअखौ जुदि भाइरेल जायोबा जों बिसोरनि सायाव जों केस होनो हायो नोंसोर मानो बिदि भिडिअखौ भाइरेल खालामनांगौ नोंसोर जुदि गोसोथोलायलायोबा नोंसोरनि गेजेराव नोंसोर बेखौ लाखि नोंसोर मानो रायजोनि गेजेराव मानो भाइरेल खालामनांगौ फेमास मानो खालायनांगौ माने बयखौ मानो मिथिहोनांगौ नोंथांमोना बेथ' नोंसोरनि खामानि मोजां जायाखै बैफोरबायदि होनासो बिसोरो केस होनो हायो नाथाय नोंसोर बेबायदि खालायनाङामोन ना होननानै नोंसोरो मालाबाबो बादा होनो हाया आंबो हाया हा नाथाय बिसोरनि भिडिअ ओंखारनाय लगे लगे आं बिसोराव केस खालामनो हागोन आं जाय मानसिया बे भिडिअखौ बेबायदि आगारदों ससियेल मिडियानि गेजेरै आं बिनि सायाव केस क्लाइम खालामनो हायो बैखौल'सो हायो जोङो नाथाय बिसोरनि गेजेराव मा जादों मानो जालायदों मानो जानांगौ आं बेखौ बुंनो हाया मानो नोंसोर बिदि आगारनांगौ आं बेखौसो बुंनो हायो मिथिबाय बेनिखायनो एफा नियम निथिनो एफा गोरों गोरानो एफा सुवास्थिनो बेफोर दानि जुगाव सोलिला जों देरहानो हाया जों मालाबाबो देरहानो हाया जों आयेनजों मालाबाबो जों देरहानो हाया बेनिखायनो आं मानसिफोरखौ बारे बारे बुङो एसे बुजिनो थाखाय सेस्था खालाय नाजा एसे फराय लिर बुजि देशा बोरै सोलिगासिनो दङ देशा बोरै सोलियो देशा मानि सिङाव सोलियो देशा बोरै सोलियो बेफोरखौ रोंनो थाखाय एसे शिक्षा लानांगौ हा शिक्षा लायाबा नों बेफोरखौ मिथिया जोंनि इण्डियान ल'आव जोंनि कनस्टिटिउसनाव मा लिरनाय दङ हिउमेन राइट्स हा आरो जोंनि बहुद डेम'क्रेसिफोरा मा जोंनियाव मा दङ आरो गोबां राइट्स दङ जोंनि हिन्जावफोरनि राइट्स दङ वमेन राइट्स गैया दालाय दंना आरो गोबां बिदि राइट्स दं नोंथांमोना फरायबा मोजाङै मिथिगोन आरोना आंखौ मोजाङै खोन्थाजोबनो साना नोंथांमोना गावनो खुद फराय अब्ला नोंथांमोना मोजाङै मिथिगोन आरो बेनिखायनो आं बारे बारे बुङो जोंनि मानसिफोरखौ एसे फरायलिरनो नाजा रोंनो थाखाय नाजा हा जों सोरबा मा खालायदों खालायाखै बेखौ जोङो
जेबो बुंनो हाया जोङो दा नोंनो बुंनो हाया जोंनि न'खरावनो जायो नोंसोरनि न'खरावनो जायो नों आंखौ मा होनना बुंनो हानो हा होमबा दिनै भिडिअ'आ एसेबांसै गाज्रि मोननाङा बिराद गावखौनो गोरों सानो गोरों देखायो बुंदों जानो हागौ नाथाय बेफोरबायदि नङा खोन्थाफ्रा आं बुंनाया नंगौना नङा खेबसे बिजिरनानै नाय आरो सोंनानै नाय फरायनानै नाय अब्ला नोंथांमोना बुजिगोन आरो थ' होमबा दिनै समाव दोनथ'बाय लोगो मोनलायगोन उन समाव थ' नोंथांमोना नोंथांमोनखौ लोगो मोनलायनाय उन समसिम मिजिंथिनाय थाबाय आरो दै बाय बाय